của tôi huy à. Good morning, lwgwpwr. Welcome back to my YouTube channel, and now you are watching IJ and vlog. I'm Indrajit Narzary. To lwgwpwr, dinwi journey dini daniफ्रायनो start जासिगोन. दा टाइमा just नै 5:30 जाबाय 5:30 नाथाय बेवहाय दाबो स्रां जायाखै लोगोफोर नाहर खोमसि दंबावो एसे मोलिद खोमसि थ' लोगोफोर जोंना नै मन्दिफाया रेडि जागासिनो थ' मन्दिफाय दिनैनि जार्निया मोजां जागोन होननानै आं आसा खालामबाय दिनै जों बहा थांगोन फार्स्टआव गुरुदंमार लेक आচ্ছা दिनैनि जार्निया जोंना खालि गुरुदंमार लेक ओमफ्राय गुरुदंमार लेकनिफ्राय जोङो बेक जाफैफिनगोन लासुं ना दिनैनि जार्निया बेनो लासुङाव स्टे खालामगोन जों आंबो फिट जाखाबाय जास्ट जेकेटल' गाननांसिगौ आर'नाइखौ फानगोन गोदोनायाव लागोन बिराद गुसु दा बेसेबां डिग्री सेलसियास दा अनलि 4 गुरुदंमारावथ' आरो आइस गोलैगासिनो बरफ गोलैगासिनो गुरुदंमाराव थ' नायसै थांनानै आं नोंथांमोननो दा देखायलांबाय थागासिनो लामाखौ अफर'डिं जोङो गुरुदंमारा बेनिफ्राय लासेननिफ्राय गुरुदंमारसिम 68 ना 69 बेबायदि किल'मिटार जायो डिस्टेन्सआ ओमफ्राय दा 68आवहाय जोंनो टाइमखौ नांगौ 5 आवार्स नांगौ 5 आवार्स थ' साननानै नायदो बेसेबां अफर'डिं जों लामा लोगो मोनलांगोन आंबो थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम देखायलांबाय थासिगोन नोंथांमोना नायलांबाय था थ' लोगोफोर नायलांबाय थादो थ' लोगोफोर जोङो नै फैयै फैनानै लासेनखौ एसे गारबोहां जाबाय लोगोफोर बैयाव नाहरलाय बे बरफ गोजा बरफ बिराद गुसु बे हेंग्लभ्सआ राइडारनि हेंग्लभ्सखौथ' आं गानखायासै दा नैबेखौ गानदों आङो थेवबो खामानि होआ बबेजों गुसु हाबफैखो पात्ताखौनो मोनला हिल्स एरिया आरो गुसु जायगायाव फैनोबा बाइकखौ 5 to 10 minutes ओरैनो स्टार्ट होनानै दोननांगौ इन्जिनखौ हिट खालामनांगौ बिनि उनावसो स्टार्ट खालामनांगौ जार्निखौ नङाबा बिराद खस्थ' मोनो गेजेर बन्द' जालाबाय थानो नागिरो स्टार्टआ मानखोनायाव बिनि थाखायनो बिराद इम्परटेन्ट गारिखौ नोङो हिट खालामनानै दोननांगौ 5-10 मिनिट Wow! Burgos tiga. Kasih kau tu? Oh. Jadi betul itu. Burger dry. Ini burger begini. Burger begini. Oh. Berat, kalau nak beli lagi berat. को तय हुई है आराम से लो यहाँ का थैंक यू भैया थैंक यू गैस स्लिप होगी अभी हाथ सेक के जाओ थोड़ा ठीक है आराम से जाओ बांध देता बरफ गोजा जाजोब्बाय जाबाय very clear condition
Wat is dat hier? Zo zie. Tabai oh. Makkelijk gewoon voorop niet deur na eroy bajet limun rak kontrak kon kalamnai ya. बाप रे बाप ठंडा के बाप ठंडाओं के बाप ठंडा का मजा ले ले भैया ले आं सानो नोंथांमोन लाइफआव खेबसे बहाय भिजिट खालाम जेरैखि जायाबाबो बाइक अर कार जायखिजाया लाइफआव खेबसे भिजिट खालाम नोंसोर दा केमेराया बिसोरखौ माबायदि नुदों आं मिथिया नाथाय आं दा मेगन खाथियावनो आंनि खाथियावनो हाजो मेगन खाथियावनो आंनि हाजो मोनदों आं दा थ' नोंथांमोन फैनानै नायफै लाइफआव खेबसेबाव फैनानै नायफै आंथ' खेबसे टाइम मोनोबा फैबावगोनसो फैनानै जोङो सौफैगासिनो 5 मिनिटल'सै मोनथारसै बैयावनो Boro kilensé लोगोफोर नायफैदो गासिबो बरफ गोजा नै या बैयाव Gatarlah. Ayo. Mingli. Nih. Gibiyaonw'a ओरैनो दुबु थायो औ गोलैगोन जालालै बिराद मेंबाय उफ इखौ उन्दुसैलै आं एसे उन्दुबाय मेंनाय जाला फाइनालि जों सफैबाय गुरुदंगमार थ' बाइकआ जोंहा थांबाय हनै सानैबो होनो हायाखिसै आं थाबायबाय बिराद मेंबाय अक्सिजेनाथ' गैला बिराद खम अक्सिजेन लेभेला मेंबाय आं हालादा गाज्रि जाथारबाय दां केमेरायावसो माबायदि नुखोथाय खस्थ'
फाइनालि खस्थ' मस्थ'यैबाबो जों गुरुदंमार लेकआव सफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नाय बैयाव थांनो हागौमोन बैयाव थाङोबा जोङो बरफजों आइसजों गेलेनो हागौमोन नाथाय थांनो हाला अक्सिजेन लेभेला बुहुत ल' बहाय बैसिम थांदों सोरबा सोरबा नाथाय फैफिननो बिराद खस्थ' आङो थारमाने बाइकआ बोनो हायाखैथ' बैनिफ्राय आं ससे थाबायबोनांबावनो आं थिफुं मेंदों सोरबा सोरबाथ' गारि सिंनिफ्रायनो ओंखारनो हाबावाखै अक्सिजेननि लेभेला बहुत दं बहाय बेनिखायनो जोङो बहाय बारा गोबाव थानो हानाय नंला थांनांसिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे चेनेलाव दंबा साबस्क्राइब खालाम गोसोबायदि था ससे